खुलुमबाय आंनि मुङा नव्ngtang बरगयारी वेलकाम बैक टू माय चैनल स' लोगोफोर आङो दिनैहाय नोंथांमोननिसिम मोनसे भिडिअ लानानै फैदों बेनो जाहैबाय आङो दाखालि फ्लिपकार्टआव मोनसे प्रडाक्ट अर्डार खालामदोंमोन बेयो दिनै आंनिसिम सफैबाय लोगोसे आङो बेखौनो लानानै नोंथांमोननिसिम मोनसे आनबक्सिं भिडिअ लाबोदों आरो नोंथांमोना चेनेल लाबोदों चेनेलखौ साबस्क्राइब खालाम शेयार खालाम लाइक खालाम आरो कमेन्ट खालामनो स' लोगोफोर नैबेयाव दं जाहैबाय yamaha R15 वर्जन 3 का डाबल बाबल वाइजार लोगोसे आङो बेखौ नोंथांमोननि सिगाङावहाय आनबक्सिं खालामना दिन्थिगोन बेयो माबायदि बेयावहाय मा हरफादों आरो माया मोजां आरो माब्रै बेनि क्वालिटिया नै बेनो बेनि सिङावनि पेकेजेसफोरा सिङावहाय बेबायदिनो नै ओमफ्राय बेनि प्राइसआ जाहैबाय नै आं बेखौबो स्क्रिनाव होना होखाबाय बेनि प्राइसआ 1099 आरो बेखौ नै बेबायदि लागायगोन बेबायदि इनस्टल खालामगोन आङो बेखौबो स्क्रिनाव होना होखाबाय बाखि बेनि भिउसआ बेबायदिनो नुगोन आरो ओमफ्राय आङो बेखौ खुलिथारना नायनोसै सिङावहाय माबायदि स' लोगोफोर नोंथांमोनाबो बे प्रडाक्टखौ सोरबाफोर अर्डार खालामनो गोसोब्ला आं बेनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होना होगोन नोंथांमोना बेयाव थांनानै बेखौहाय अर्डार खालामनो हागोन नै बाखि मोजाङानो आंबो मोजां नांदों लोगोफोर बेखिनियानोसै भिडिअआ आङो माखासे इनस्टलिं भिडिअखौहाय एसे उनाव लाबोसिगोन